हादोरसानि सोलोंथाइ बिफाननि जौगाथायनि खंख्ला महर बाक्सायाव सासेल' फोरोंगिरिजों सोलिदों फरायसालि बे गुदि फरायसालियाव असमिया बिजोङाव फोरोंगिरि गैया बर' बिजोङाव दं सासेल' फोरोंगिरि दासान्दि सासेल' फोरोंगिरिजोंनो सोलिदों मोननै बिजोंनि फरा आरो फोरोंथाय बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि हादोरसानि सोलोंथाइ बिफाननि जौगाथायनि खंख्ला महर बाक्सायाव सासेल' फोरोंगिरिजों सोलिदों गुदि फरायसालि फोरोंगिरिनि आंखालाव गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय नेवसिजादों उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा बाक्सा जिल्लानि मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय एबि गुदि फरायसालियाव असमिया बिजोङाव फोरोंगिरि गैया असमिया बिजोंनि सासेल' फोरोंगिरि सदानन्द हाजरकिया आजिरा मोननायनि उनावनो दासान्दि असमिया बिफानाव फोरोंगिरि लाथिख' जानानै दं এবি प्राथमिक विद्यालय শিক্ষকজন অলপ আগতে আমাৰ 1 তাৰিখে ৰিটায়াৰ হৈ গ'ল গতিকে এতিয়া বৰ্তমান আমাৰ এই অসমীয়া মিডিয়ামৰ শিক্ষক গুৰুজন নাই চলিকিটা সৰু চলি আছে বড় মিডিয়ামৰ এজন আছে তেওঁ বড় মিডিয়ামে হেৰি কৰিব না অসমীয়া মিডিয়ামে চলাব बर' बिजोङाव दं सासेल' फोरोंगिरि दासान्दि सासेल' फोरोंगिरिजोंनो सोलिदों मोननै बिजोंनि फरा फोरोंथाय जाउनाव गुदि सोलोंथाइ मोननायनिफ्राय नेवसि जानायनि लामायाव फैदों असमिया बिजोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जायगानि रायजोफोरा थाबैनो फोरोंगिरि थिसननो दाबि फोरमायदों অসমীয়া মিডিয়ামৰ সদানন্দ হাজৰিকা আছিল তেখেতে বৰ্তমান এতিয়া 1.5 মাহ বেছি হৈ গ'ল তথাপিও 1.5 মাহ ধৰি ললো মানে তেখেতে ৰিটায়াৰ হৈ গ'ল গতিকে এই আহ্বান আমাৰ অসম চৰকাৰক যে আমাক ইয়াত অসমীয়া মিডিয়ামৰ এজন শিক্ষক লাগে ব্যুৰো ৰিপৰ্ট অসম লাইভ 24